हायनि सेलेगमा सोंसारथाय कायसा कटमा लौजाक फिउखा हास्तेव लंत्राय हादौको रमफ्रेजाखा बोरैबोसा अमरकाया खासिया बुसिया अमरकाया बोरैबोसानो रमफ्रेखा थानसाराय रियां मंगै 25 बছর अमरनि खरक सासला थानसाराय रियां न पुलिस रमखा हनैब कक्तमा ताबक जरा हास्तेव महाय गोबांमा कक्तमा नुकजागै दङ खोनाजागै दङ फियाबा गोबांमानि बिसिङाव साराकिया लासैमा किरिमानो दैवै नुकजागमानिब गोबांमानो नुकजागैनो दङ कक्तमानि बिसिं दै महाय सेलेगमा सोंसा कक्तमाराव हायनिहाय हास्तेनि मंनो हामियाखाय फिउखा लंत्राय हादुगो थानसाराय रियां मंगै अमर बिसिनै सिबानि खरकसा थानसाराय रियां बोरैबोसा अमरकाया खासिया बुसियानो रमफ्रेमानि कक्तमा पुलिस थानसाराय रियांनो रमखा हनै कक्तमानि बिसिं दै साइमानजाखा पारानि न नावकारानि न खरकसा खासिया बुसिया बोरैबोसा अमरकायानो रमफ्रेखा थानसाराय रियां अमर बिसिनै सिबा पुलिस रमखा थानसाराय रियां न हायनिहाय बेलाय सेलेगमा सोंसा कक्तमा नुकजाखा हास्तेनि लंतराय हादौको।